Oh, bener. Birthday to you. Happy birthday to you. Oh, naide. Moजां मोनो? नै ओरैजायना सावगासिनो नै रानद'नि सानै जाना दं जों सानैया बेजों आंजों बेयो मा होनो बयलार संगोन आरो बार्थडेनि बयलारा नैबे मोनसे बे मोनसे बेयाव बिलाहि आलुखौ एवफ्रामना लाखाबाय पियासा एवगासिनो नै होजासिगोनानो बेदरा सानै संगासिनो ना यो जों सानैसो कुकमेना सानैजों मा लोदो जाखांलाय आंबोथ' आंबो आंलाय गावखौनो फिसासो नुयो सानो हाबा मा जाबावनोसै मावबाय थादों आं जागोन दे बेदरखौ दे होमबा ना सामब्राम गुफुर थांगारसिगोन जागोन नामा जासिगोन दे बैयाव नांगोन ना ओमफ्राय एसे माबा थाखाय दोनसै माबा दालियाव होनो नामा होनांगोन ना एसे दोनसै नैसेबांसो दालिनि थाखाय बेव बानलु जाबाय एक्सट्रा ओमफ्राय जिरा गलमरिचखौ दायो हरनोसै दा हरसै दाहाय इयो मोदोमबाथाय बेदरखौ होना बेना जाथ'वाखैनो एसे नांबावगौ ब्राउन जाबावनांगौ एसे एसे दोनदो दालिना दालियावहाय बानलु गोजा मोदोमनायनि बेदर होजासिगोन खोमालै होजासिगोन नोंनिया दे हरदो बेदरखौ बेदर हरसिगोन ए खोस्लिजों एख्लायना खोस्लिजों हायख्लायसै जाबाय जागोन ना नङाबा आलुनिफ्राय माबा थानाय नङा नै होबाय बेदरखौ नुदोंना आंनि खामानिया आं गस्लाया फुगारफ्लांबाय थायो आखाइ फारसेजों हादो नों हरावनियाव नों माबालै एर आं एरनो गरखौ फिसा खालामदोंमोन नोङो गिदिर होनसै ना खोबनानै गावनि दैया ओंखारनोसै खोमाहाय बेयावबो बेदर संबाय नै एसे होजागोन नामा संख्रि फानलु एसे होजाबावगोन नामा संख्रि होखांबाय जासिगोन नामा नायलाय गोबाव रेड एव होनसै एसेल' बारा होनांला जाबाय माबा होगोन रेड होगोन ना रेड चिलि औ बेखौ नांगौ मा खालामनो इखौनो खोमायानो नै बेखौबो लांदो एरदो ये जीरा ये गलमरिच सब इसलिए बजाना जिराखौ हो
Ibu. Yawan sih. Ya boleh. Berjira kok isi boleh. Bas. Satu baik lah. Tuntun cikgu. Tuh. Randomnya kasihnya saja. Kasihnya sama ya. Nih, खोबना दोनथ'बाय आरोना ने बिलाइनोसै Jangan dah. होबाय जायाखै बिराद जाथावथाव नुबाय नै बिदिनो खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय दसेनि उनाव आलुखौ होनोसै मस्ला मस्लिथ' गासिखौबो होजोबखाबाय बेयावबो नै नायदो मोजां मोनो सोलिया मोननो जासिगोनानो नै जोंना Kayu nih. नै ओरैजायना दायो आटा नालायनोसैलाय पुरि Galawin sih nama. संख्रि होबाय आटा नागासिनो iya सासेया मा खालामबाय दं ओइ Paper bikri mana iya ada kenain itu sih kayak. बेखौ बेयावबो नाबाय बेयावबो Gol खालामना. बेलिगासिनो पुरिखौ नानिजों जों सिं साजोब्बायलै सावगासिनो नै मोनबाय नै बेदरा हानबायबो खावसे Almario. Ayo, sokesa. Happy birthday. Happy birthday today. সর্বশক্তিমান দয়ালুবৃত্তি প্ৰভু ঈশ্বৰ জীৱ আপোনাৰ নাম ধন্য হওক আপোনাৰ নাম পূজনীয় হওক सानैखौबो हमनो दे सानैजों Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to dear Isaac. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. May God bless you, Isaac. Happy birthday to you. सोरनि बार्थडेमोन दिनै देलाय बुंलाय ओइ टुटु सोरनि बार्थडे हो बार्थडेनि
बिनानाव बेयो बार्थडे बयनि बिनानाव ओरै नायलाय दे मा नायनो नोंलाय मा नायनो बेनो जाहैबाय बार्थडे बयनि बिमा बे बिफा यो नै जों दाबो थाङाखै बार्थडे लाहानिफ्राय बार्थडे बय लाहानिफ्राय थांनो खिथाबाय जों गैयावनो नोंसोर मायाव उन्दुबावगोन दा जोंनाव उन्दुगोन जों गैयाव फुथुनानै जोंथ' इयावसो उन्दुसिगोन दा नोंसोर हायाव उन्दुनांसिगोन आइजाकमोना बेनिनो माबामोन आरो बार्थडेमोन आं कल'नियावसो दंफैयो कल'नि सिङाव होनदो आरो दा जानानै थांसै आरामनो नोंहाय दख'नाखौसो बिराद फसायबाय आंहा दख'ना नायगासिनो मासे हाफां हाफाङैलाय हो आंहासो हापाङा आं हापासिन 수저야? थांबाय सुजुआ थांबाय इनोनो फिसासिन मोखाङा ओमफ्राय जोंना हाफां हापां दाबो स्कार्ट गानना ओंखारबाथाय क्लास किमान क्लासाव पढ़ा भन्टी ओजा दुइटा बच्चा का माँ हो हसाके बे बार्थडे बयखौ दासो देखायनो मोनदों आङो हेल' बार्थडे बय नामा मामोनलाय नोंनि नामा मामोनलाय नोंनि नामा मामोनलाय नामखौ खोन्थालाय आयौ आइजाक दैमारि ना आइजाक निउटन ना आइजाक दैमारि हा दैमारि बेसे क्लास मोनखो नोङो आइजाक KG2 माबे स्कुलाव थाङो नोङो मा नाम स्कुल नामा नोंना हलिनाम हायर सेकेन्डारि स्कुल वाव आइजाकनि बार्थडे बिनि बार्थडेखौनो जानो फैदोंमोन जों दहायनो दाबो थाङाखै जोङो नों हेपि बार्थडे जानायावहाय नोङो हेपि जादोंना जायाखै हेपि बार्थडे जानायाव नों हेपि ना हेपि नङा मोजां मोनदों बेसेबां हेपि खिन्थालाय देलाय खिन्थालाय